गिबियावनो बर'खांगासिनो नोंथां गिबियावनो बरायबोनाय जाबाय बे समाव दं आङो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय 2 नं सालबारि समस्तिनि सिंनि करामारा प्राइमारिनि PCDCनि सिंनि रुपुइ हाथायाव बेयाव मोनसे UPPL राजखान्थि हान्जाया मोनसे क्लिन इन्डिया स्वच्छ भारतनि मोनसे हाबाफारि लादों बाजार सिबनाय हाबाफारि लादों बे समाव बिथांमोना बे हाबाफारिखौ मानि थाखाय लानाय जादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोना मा मेसेज होयो जों बिथां दैदेनगिरि बिथांमोनाव जोङो बर' खौरांनि गेजेरजों जों मिथिनानै लानाय जाबाय दिनैनि बे हाबाफारिया एक्सुवेलि जोंनि 21 नं सालबारि समस्तिनि आन्दाराव थानाय बे करामारा रुपुइ प्राइमारिनि सिङाव बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे हाबाफारिखौ लानायनि थांखियानो जाहैबाय जोंहा भारत सरकारनि जिथुनिखि चिफ मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङानो प्राइम मिनिस्टारानो बिथाङानो जागायबोखानाय आरो बिथांनि नियम बायदियै बिथाङानो मोनसे समाव गंगा दै सेराव थांनानै माखासे जाबोर जुथरखौ गावनि आखाइजोंनो बुथुमनानै बे स्वच्छ भारत अभियानखौ खालामजेननाय जादों बे हिसाबै जोंबो दिनै जोंनि बे UPPL हानजाया पलिटिकेल हानजा हिसाबै जोंबो जोंनि बे बिथांनि सरे जोंनि बे बाजार बायदिसिना लामाफ्राव दाखोर दाला जानायखौ जोंबो साफा खालामनायनि थांखि लादों आरो जोंनि थांखिया बेल' नङा जोङो माखासे BTCआव 17 बोसोर जेरैबायदि जाख्ल'बोबाय बेबायदि जाख्ल'नाय माखासे गेना गोरोन्थिफोरखौबो जोङो साफा खालामनायनि थांखि लादों बे हिसाबै दिनै जोङो गासैबो जोंनि बे करामारा रुपुइ प्राइमारिनि सिङाव थानाय माखासे दैदेनगिरि बेयाव दङ माखासे ब्लकनिबो दङ आरो डिस्ट्रिक्टनि दङ आरो गोबां बिबानगिरिफोर दङ दा बिथांमोनखौ जोङो लानानै दिनैनि बे हाबाफारिखौ साफा खालामनाय हाबाफारिखौ लादों दा आं आसा खालामो दिनैनिफ्राय जोंनि बे रुपुइ बाजाराबो जों जाबायदि साफा खालामबाय बेबायदिनो अराय समै साफा थाबाय थागोन आरो लोगोसे बिटिआरनि गासैबो जाथि जनगोष्ठीनि साननाय हनायाबो साफायै थागोन मानो होनबा जाख्ल'नायनिफ्राय जों मुक्ति मोननांगौ आरो बै जाख्ल'नायखौ जों दाखोर बायदि साननानै दिनैनि बे साफ्रोमबो मानसिनि आखाइ हासिबा बे हासिब महरै नंगौ दाखोर सिबनाय खिन्थु रियेलि जोंनि गोसोआव सानना दङ जोङो माने जाख्ल'नायफोरखौबो जों साफा खालामनायनि थांखि लादों बेसेबांसो सुबुं जादों ना फोरमायदों बेयावथ' दा जोंहा गासै 2000सो सुबुङा जमा जाना दङ बे 2000सो सुबुङा खालि जोंनि करामारा प्राइमारिनि आन्दारावनो थानाय आरो बिथांमोना जोंनि जोंखौ मोजां मोननाय जोंनि माखासे दङ आरो जोंनि माखासे माने जोंनि मेम्बारफोर दङ UPPLआथ' बे नैबे दिनैनि बे जिथुनिखि सामायन' माने दाखोर सिबस्रांनायनि जि गेदारिं जे माने मानसिफोरनि जमा जाफैनाय बेखौ नुनानै रोखा जाखायो जे जोंनि हिसाबै सरकार दानाया रोखाखा मानो होनबा दिनैनि दिनाव जोंनि बर' समाजाव बर' सुबुंफ्रा गोबाङानो बे 17 बोसोर जाखांनायनिफ्राय मुक्ति मोननो थाखाय माने जुजिगासिनो दं आरो गोबां जाथि जनगोष्ठीयाबो बेखौनो लुबैदों जे माने जोङो माने बेयाव माने दावराव दावसि गैयै सान्थि मोनसे संसार माने BTC दानो लुबैदों आरो गासैबो उन्नतिखौ जों लाबोनायनि थाखाय थांखि लादों बे हिसाबै गासैबो जाथि जनगोष्ठीयानो जों फैबाय आरो BJP सरकारा बेखौ 2014 सननिफ्राय जेला सरकार जायो भारताव बे समाव मदि सरकारा बे मोनसे साफाय अभियानखौ गावनि थांखि बायदि मोनसे लादों भारताव जे साफ साफाय खालामोबा परिष्कार परिच्छन्नताबो साफ साफायजों जोङो निजेनि देहा बेमार आजारनिफ्राय रैखाथि मोननाय जायगायाव लेथ्राफोर माने थानाय गेस नानानथा माने अनेक जानानै जे मानसिया बेमार जायो बा भाइरास जायो बेफोरबायदि समस्यानिफ्राय रैखा मोननायनि कारणे बिसेस माने बे साफाय अभियाना बिथाङा बेखौ आखायाव लादोंमोन आरो जों बेखौ लानानैनो जोंनि दिनै आसामनि मोनसे बड'लेण्ड बा बिटिआरनि आन्दाराव जि सोमावसारनाय मथथे सोलायनायखौ लुबैनानै बे UPPLआ फैबाय बे UPPLनि गुबै थांखियानो दिनैनिया जे जोंनि जेरैहाय एरिया साफाय थिग बिदिनो जोंनि गोसोफ्राबो साफ सुथ्रा माने मोजां साननाय हनायजों लोगोसे बे बिटिआर सरकारखौ मोजाङै सालायलांनो हागोन UPPL दोलोआ बेखौ आसा थिनानै दिनैनो बेखौ जोंनि रुपुइ हालामाव गिबियै मोनसे पदक्षेप बा खामानिफोरखौ आखायाव लादों आरो दिनै बे रुपुइ ओनसोलनि गासैबो रायजो राजाफ्रानो
खौसेयै बे इउपिपिएलखौ मदद खालामनानै बे खामानिखौ मावनो ओंखारबोनायखौ जों नुनो मोनदों 2000निबो सायाव दिनै इउपिपिएलआ बे रुपै हालामाव बे हौवाफोरलाय हिन्जावफोरलाय गासैबो गथ' गथायफोर सेंग्राफोर सिख्लाफोर माने बे खामानिखौ आखायाव लानानै दिनै रायजो राजानो खौसेथिखौ माने फोरमायनोबो सानदों आरो जों अराय सम इउपिपिएलनि जानानै बे सरकारखौ कोनो दिन माने गाज्रि हुदानि लामाजों थांनो होआ बेफोरखौबो जों बे सर्ट बांसा लानाय बायदि बे खामानिखौ आखायाव लादों